आङो गिबियावनो दिनै गरायसर दख'रा दुलाराय बर' आफादनि जि 37थि बोसोरसालिया जथुमा बे हाबाफारियाव आङो बाहागो लाफैनो मोननानै आं गिबियावनो जोबोद गोजोननाय मोनदों। मानो होनब्ला गरायसर दख'रा दुलाराय बर' आफादा दिनै फैयै 37 बोसोराव आगान होफैबाय। दिनै बे गरायसर दख'रा दुलाराय बर' आफादा मोनसे ओरैबायदि ओनसोल जाय ओनसोलनिफ्रायनो बर' हारिखौ दाफुंनायाव मोनसे जारिमिनारि बायदि खामानि मावबोनायनि बेयाव माने बिथिं दङ। दा बेनिखायनो दिनै गरायसर दख'रा दुलाराय बर' आफादा साननैनि हाबाफारि लानानै जि गोजाम आफादखौ सिफायनानै जि मोनसे गोदान आफाद दाबाय, बेवहाय जि आफादगिरि आरो गाहाय नेहाथारि बिथांमोना थांनाय समावबो मावखादों आरो बिथांमोननि जि मोनसे गोख्रों मावनाय, दा बिथांमोननि जि मावनायनि गेजेरजोंनो दिनै बिथांमोनखौ फिन आरोबाव जि डेलिगेट बा रायजो राजा बिथांमोना माने बिथांमोनखौनो जिहेथु नैबे बोसोरनि थाखायबो लाखिनांगौ होननानै जिखिनि खामानि मावनो लानाय बे खौरांखौ मोननानै आं आरो जोबोद गोजोननाय मोनदों। दा बेनिखायनो आङो दिनै नैबे गरायसर ओनसोलाव जिखिनि रायजो राजा बिथांमोना बे थांगाबारि गामि बा बागदबा ओनसोलाव जिखिनि बिथांमोना दिनै कनसियास जि मोनसे सोलोंथाइनि बिथिङाव, दिनै हारिमुनि बिथिङावनो होन, एग्रिकालसार बिथिङावनो होन, दिनै बे गरायसर ओनसोल बा बागदबा ओनसोल बा थांगाबारि ओनसोला दिनै जोबोद मोजाङैनो खामानि मावगासिनो दङ। आरो बे ओनसोलनि जि रायजो राजाफोरा जिखिनि माने साननाय हनाय बियो जोबोद मोजाङैनो जाफुंदों। आरो दिनैनि जि लैहोर फैनानै जि बेवहाय रायजो राजा बिथांमोना बाहागो लाफैनानै गरायसर दख'रा दुलाराय बर' आफादनि जि बोसोरसालिया जथुमा बेखौ जाफुंसार होबाय, बेनि थाखाय आङो जोबोद साबायखर बावनानै आरो आङो जि आंनि गोजोननाय बे बाथ्राखौनो आं रोखायै दिनै फोरमायबावबाय। जोंबो नैथि बोसोरसालिया जथुमाया नैबे टार्मेन्टिक सेसन बियो गाबोननिफ्राय 19, 20, 21 खालार बे सानथामनि हाबाफारि लानानै जोङो गाजा गोमजायै खुंफुंनो लानाय जादों। बे जायगायानो जाबाय दिनै माने तामुलपुर दख'रा एबसुनि बेन्दोङाव थानाय निज दिपिलि प्राइमारि कमिटि एबसुनि सिङाव सिखोना बर' गोजौ फरायसालिनि गेलेगा फोथाराव बे हाबाफारिखौ जोङो लानाय जादों। गाहाय आलासि महरै जोंनि दुलाराय बर' आफादनि आफादगिरि मानगोनां दिपिन बर' बिथाङा बेवहाय बाहागो लाफैगोन। आरो बे लेखायैनो बिथांनि जि दुलाराय बर' आफादाव दिनै जिखिनि खामानि मावनाय बे मेसेजखौ जोङो मोनगोन होननानै मिजिंथिदों। बेसेबांसो डेलिगेट्स बाहागो लागोन? जोङो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' आफादा गासै मोन 8 दख'राखौ लानानै बेयो मोनसे जिल्ला आफादा दिनै माने खामानि मावगासिनो दङ। बेवहाय खमैबो 500 डेलिगेटआ बेवहाय बाहागो लागोन। माबायदि रायजो राजाफोरखौ बाहागो लानायखौ जोङो बे ओनसोलनि जि रायजो राजा दिनै बानजाय आफादाबो जोबोद मोजाङैनो खामानि मावगासिनो दङ। आरो जोंनाव मोनसे फोथायनाय, बे ओनसोलनि बेयो मोनसे माने सिखोना बर' गोजौ फरायसालि जि गेलेग्रा फोथार, बे ओनसोला मोनसे बर' मैखोम ओनसोल। बेनिखायनो खमैबो जोङो 3,000निफ्राय 5,000सिम रायजो राजा बिथांमोना बेवहाय बाहागो लानानै साक्सेसफुल खालामगोन होननानै जोंहा दिनै मोनसे फोथायनाय दङ। मास मोनसेयानो जाबाय प्रेक्टिस खालामबाय थानाया, गोबां मेहनत खस्थ' खालामनानै दिनै जोबोद मोजाङैनो मोसानाय दिन्थि गरायसर गुदि बर'